hengkai dona hambai maro Komereng Baptis Association Christmas ni kata hambai cibai maro जों साख्लायजा पुइला बाइक खरबनो थांनाय आमाने फरायनाय ओ एसोसिएशन गाड़ी बक्स दामनाय थानाय बिनि गरे स्कुटी दल जे स्कुटी फिरे ब्लक थानाय आमाने ओरो हंकाय अनाउंस खानाय ओ गाड़ी थानाय आय परे जों थानाय केरो ओभारटेक ता खालायदि ओभारटेक खालायनाय सिनि रेलिं सित्रानाय जोंखौ परमिसन नांगौ माखासेफोर जों थांनो सफैनो Puilawo Komereng Baptis Association ngai o daklai bisi 2021 ni Christmas ni rally ni salo jotono ani aku buku tai ma phasongno ani sakjalai siklarno jotono daklai bisi ni ang Christmas ni khaka hamya pharo tini 1 December tini ni salo sang Komereng Baptis Association ni ngai kaisa sang Christmas rally sang khlainya thangai dong gaban bagai tini no salo sang khlaimani asol sini na hamur hungkai o hayungo sobrai Jesus Kristo haya saimani bo sak kaitor tutui phano borok ngai bo achai thaikya abono sang elembak no sanaike singno bo johonni tini sulawo kaitor sangsar no asike hamjangma bai bini songlani sajalano rohoka bini a sajalano poido khlainai borok bo komoriai makhangjak khlaimana tike kaitor bon rohoka engka जों नुखा जे जिसु ख्रिस्ट जुदिया हानि बेथलेहेम बो आसाइखा गावन बगै आ जिसु जे आसाइ माने हिंकाय बरक जे फ्रु समसक लाइ दंफ्रु मोनागो हिनै दंफ्रु बरकनो समसकनि यागनि फियगना बगै बो आसाइ फाइखा हिंकाय हायुं गोनाङै बिनि कथमा खान बिजाखा थिक आमाहाय केनो जों खमुलुं एसियसन नंगै यान खमुलुं एरिया सिनि मथानि दाखौ बरक जों बसर बुरुम क्रिसमास जों रेलि खायो हिंका दाख्लै बिसियो बहायनो जोंहा रेलि खाया थाङै दङ दिनै 1 डिसेम्बरनि सालाव गावनि बागै हाजि जों जोंनि मोथानाय जिसु ब काइटर आवनि ब सावानो संसारनि पहर आनरक थानाय बरक ब मोनाक मावो माहिंग्ला फिया थांनायनि पहर न मानाय गा पहरनि लामानो बरं थानि पुसकनानि बागै जों रेलि खायो
जिसु कबुई जिसु मोथांनाय जिसु से फला मोथांनाय चुकनो हानि लामा बसे आगुनि बसाव आंनो लामा आंनो कबुई आंनो लामा लांमा ओंखाय आ लांमा बा लामा आबो साबो ओंखाय अ हासकाव बा हायुंगो बुग्रानि बुग्रा साबो ओंखाय एकमात्र सुब्राय जिसु ख्रिस्ट बसनो हामजागै बर रगनो हामजागै पृथ्वी हायुंनि बेबो बरनो हामजागै ब अ हायुंगो आसाय फाइका जुदि हानि बेथलेहेमो आबनो रोगसावै हायुं गोनांगै तंह तखंलायो रोजाबलायो लबलायो जोंबो तिनि आमा हायकेनो खुमलुं एरियानि सिनि मथार बा खुमलुं बाप्तिस एसोसिएशननि पक्षंगै जों तिनि रेलि नखनायका आमबोगै आं जतनो खाका हामियाफोर हागि जों सिनि कायजनो खुलुमलायनो लबलायनो हहम ददमखाय रेलिनो साक्सेस खालायनो जतनो सिनि जे सार्केल आसाय माने सिगांनो पुइला जों खालायनाय फायो किन्तु हायबोनो एक्जेक्टलि आं आबो लेखा जागलिया तामखौ जों बसर ब्रुमब्रुनो सार्केल माने परे जों खालायका एरपरे जों ताबोखाय एसोसिएशन रुपे जों ताबो गठन खालायलायका यां एरियाव आ एसोसिएशन पक्षंगै जों तिनि रेलि नखनायका थानाय हिंखाय यांगो दसरामनि सिनि खुमलुं थानाय खुमलुं सिनि आयं खला बागान जयगिबिन पारा रामनाथ ठाकुर पारा ताय आयं मुसिंगर रंगै जों हाय खुमलुं हाबायका गावन बागै आं जतनो क्रिसमास दाखलै बिसनि 2021 खाका हामथाय हामजानाय हामबाय जतनो हामबाय